नै लोगोफोर, फुंनि टाइम, बयबो गोसो गोरबोजों बरायना लाबाय। आसा खालामो बयबो मोजाङै दङ। नै लोगोफोर, जोंहा मोसौ थुखैनो थाखाय नै लाहार फाहार लाबाय आरोना। नै बियो नै माइब्रा माइरं, बिथिं दङ लाव फान्थाव बायदिसिना आरोना। ओमफ्राय नैथिं दङ मा मा नांगौ बेखौ माने माखासेखौ आफाया लांबाय आरोना। ओमफ्राय नै जिखिनि दङ बेखौ आं माने देखायबाय आरो। नै रायदें, ओमफ्राय मा मा होनो, आं नामफोरखौ बारा मिथिया आरोना। बेफोरखौ सिनायखायो बयबो, मोखोना बिबार। ओमफ्राय नैबेखौ मा होनोमोनथाय मिथिया आरोना। नै मोसौ लावथि, रायदें, मोखोना, ओमफ्राय जाबस्रिङा बोरो नै बेखौ जगार लाबाय आरोना। जोंहा नै एबार थुखैसिगोन। थुखैग्राफ्रा सिखाराखैनो सोरां मोना। बिबौआ बेखौ जगार खालामजोब्बाय आरो। जाय जायनि मोसौ दङ इफोरो जगार खालामदों जानो हागौ आरोना। जोंहाबो जगार खालामबाय आरो दिनै। आरो आजाङा माला गानहोनो लाबाय। नै मोमोनो गानहोजागोन ना गानहोजाया? दे दे, ओइलाय दे, हाव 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 दे। माबायदि गानहोयोबा? खादो दे। इ जायाखै। माबायदिथो? एसे बोबाव, बोबाव। जाबाय। माला गानहोबाय दै, सनानि जिनजिरि दै, सनानि 1 लाखनि सना दाना होदों ना बोरैबा फानगोन। फानग्रा गैखाला आङो। खनसेबाव जाखायाखै। ओइ नै इसोरखौ थुखैखाङाखैनो माब्रैल' आरो जोंहा मोसौआ। दे दे, आं बानायगोन हरलाय, रोङाखै। नै जोंहा मोसौखौ जा लामासिम होना हरबाय आरोना। लाव जा फान्थाव जा होनब्रा, बोसोरे बोसोरे मानै माथाम एरबाय था होन। दाब्राय हरथारबाय आरोना। थांबाय थिग फुरथिसो मोनबाय। सोर सोर मोसौ थुखैखांखो लोगोफोर? लोगोफोर, मोनाबाय। बयबो मोजाङै दंना? आंबो मोजाङै दङ। लोगोफोर, आङो दासान्नै माने बुहुद गोबाव गोबावजों भिडिअ होनाय जादों आरोना। बिदि माने बुहुद गोबाव होनबाबो माने साननैनि उनाव होनाय जायोमोन आरोना। ओमफ्राय दा साननै बुहुद गोबाव गोबाव, दा सप्तासेयानो जाबाय खोमा, भिडिअ होनो हाथाराखै आरोना। फेसबुकआव ओरैनो ससे ससे होगासिनो दं आरोना। ओमफ्राय आं इउटुबाव माने भिडिअखौनो लाबोनो हाया बायदि जादों आरोना लोगोफोर। मानि थाखाय होनबा आं माने एसे बारा गिदिर लोमजायाखै आरोना, होमबाबो माने एसे माबानानै दं आरोना लोगोफोर। आं माने लोमजानाया आंना ओरैबायदि आरोना, आंनो माने सिंस्रियाव एसे दुखु मोनदों आरोना। बिनि थाखाय आं माने दा ट्रिटमेन्ट लागासिनो दङ। बेखायनो माने आं गोसो जायाखै भिडिअ बानायनो। ओमफ्राय दा बैसागु सफैबाय नालाय, एसेबाबो बानायखानांगोन। बयबो रंजादों, बयबो मोसादों होननांसिगोन आरोना। ओमफ्राय दिनैबो मालाय बयबो रंजा खुसियैनो बैसागु बरायनो थांजोबदों। ओमफ्राय आंहा गोसोआ माने बारा सान्थि मोनाखै आरोना, बिनि थाखाय थाङाखै आङो। बारा खुसिबो मोनाखै गोसोआ, बिनि थाखाय थाङाखै आरोना लोगोफोर। गामियाव जि हायो मोसानोसै, ओमफ्राय गोजानाव जेरावबो थांथ'ला आरोना। ओरैबायदि जादों माने आङो सिङा आंहा एसे दुखु मोनदों आरोना। मानि थाखाय होनबा जोंहा फिसाला उन्दैया बुमसोराङा माने सेयारखौ बोखारना होदोंमोन आरोना। बेयाव आं माने गोसायैनो जसोनाय जादों आरोना। बेयावनो आंना सिङा एसे माने माबानानै थाबाय आरोना, दुखु मोननानै थाबाय। बेनिनो आं माने डाक्टरा आंनो माने टेब्लेट बुरजाथार हरदों आरोना जानो, बेखौनो आं दा जागासिनो दङ। ओमफ्राय टेब्लेटखौबो आं ओरैबायदि माने सानाव जाबाथाय खर' गिदिङो होननानै आं हराव जादोंमोन आरोना लोगोफोर। बे हरनि टेब्लेट नङा आरोना, साननिमोन। ओमफ्राय आंनिनो भुल जादों, माने आङो हराव जानो होननानै जाखादों आरोना। ओमफ्राय बेयाव माने ओरैबायदि आंना मोदोम गंसे माने सिथर बेरजोबदों आरोना लोगोफोर। दाबो एसे एसे दंबावो, सानबा नुगौमोन आरोना। नै ओरैबायदि माने माननानै मोदोम गासिबो आरोना, मोदोमाव सिथर बेरजोबदों आरोना। ओमफ्राय बिनि थाखाय माने टेब्लेटखौ आङो। साननैसो दोनथ'बाय, मानसियाबो रेस्ट लाबाय आरोना लोगोफोर। माब्रै बयबो बैसागुखौ मोजाङै मानिदोंना? मोनाबाय, आलाय सिलाय दख'ना लामनायनानै दोनदों आंहा नैयाव। दा रावबो गैया, बेखायनो माने आङो गथ'फ्राबो गैयिखाय दसे ओरैनो दसे दसे मोननायखाय नोंथांमोनजों रायज्लायबाय आरोना।